आं नोंखौ मोजां मोननायानो सना जेरै बै अख्रांनि हाथरखिखौ सानख'नो हाया थिग बेबायदिनो आंनि नोंखौ मोजां मोननायाबो साननानै फोजोबनो हाया सना। साबस्क्राइब खालामना हो नोंथांमोना जोंनि बे MDB कार्टुन चेनेलखौ आरो बेल आइकनखौबो अलाव थुनानै हो जाहाथे जोंनि गोदान गोदान भिडिअखौ नोंथांमोना बयनिबो सिगां नुनो मोनो। नै सना नों आंखौ बेसेबां मोजां मोनो हा सना हा आं नोंखौ मोजां मोननायानो सना जेरै बै अख्रांनि हाथरखिखौ सानख'नो हाया थिग बेबायदिनो आंनि नोंखौ मोजां मोननायाबो साननानै फोजोबनो हाया सना मिथिगौना? नंगौना नों आंखौ जोबोद मोजां मोनो ना हा सना? औ सना आं नोंखौ जोबोद मोजां मोनो। आं नोंखौ फाग्ला बायदि मोजां मोनो सना आं नोंखौ मालाबाबो गारनानै थांनो हानाय नङा सना। गावआ थगायसोदां थगायखादों नों आंखौ। थगायाखैलै सना नों मानो बुजिया आं नोंखौ जोबोद मोजां मोनो आं नोंखौ मालाबाबो गारनानै थांनो हानाय नङा नोंबो आंखौ गारनानै दाथांखा मिथिखा। आंथ' गारखाया सना नोंसो आंखौ गारबालाय आं मा जागोन उनाव थैगोन आङो दैमायाव बाज्रुमनानै। हामा सना बेफोरबायदि थैनो होननो आं नोंखौ मालाबाबो गारा सना आं नोंखौ जेब्लायबो आंजों लोगोआव लाफाबाय थागोन नोंखौ मालाबाबो आं गारा आरो आं गारनानैबो थाङा सना हामा सना बिदि थैनो हामा सना। नों मारगौना सना नों बिराद अनसुलामार सना। औ सना नों आंजोंल' थाबाय था आं नोंखौ अराय सम दाउदै बायदि अनगोन सना मिथिगौना आं नोंखौ दाउदै बायदि अनगोन। नंगौना सना आंनि जिउ? औ सना न'आव थांसैथ' सना जोंहा आइया बारा गोबाव थानो होआ दा न'आव थाब मोनहैयाबा बिराद रायगोन आंखौ सना थांसैथ' न'आव। नंगौना सना दे थ' थांसैथ' नोंसाया रायोबालाय मोजाङै थां सना लामाफोराव दे मोजाङै थां। दे सना आं थांदोंसै गाबोन लोगो हमफिनगोन दे सना जिउ आंनि। औ दे सना थां मोजाङै थां दे सना दे। नै बिमा जोंहानि नानि रुपाथिखौ दिनै सासे साख्रिआवला साख्रि मावनाय सेंग्रा मोजां सेंग्रा नायनो फैनो नागिरदों बिमा। ए हा अबे जायगानिथो सेंग्रायालाय मोजांथार नामा सेंग्राया माबायसा सेंग्रायालाय नों नुबाय? नुनायालाय आं मबाइलावसो नुदों बिफायासो लाना फैगोन बेखौ आं बिफाजोंसो रायलायदों बिफायासो हरदों आंनो मबाइलाव फट'खौ दा जाहानाव फैगोन बिसोर। ए ओमफ्राय बे सेंग्राया साख्रि मावमारोनो? औ पुलिस साख्रि मावोनो बिफाया खिन्थादों आंनो दा सानैबो फैगोन जाहानाव दा नुगोन दे फैबाथाय। ए नंगौ दे होमबालाय पुलिस साख्रि मावोबालाय जाथारबाय दे जाथारबाय। औ जानाय लोंनाय दा जगार खालामना दोनखाजोबदो। औ दे दा नानिखौबो खिथानोसै आङो। आं बाजाराव थांना फैनि थाबनो फैफिनगोन आङो। औ दे। नै बियानि नै बेनो आंना फिसालाया जा गोजौ गिदिरखा। ए मोजाङानोथ'। मोजां दे मोजां दे फिसाजोखौल' हरगोन ना हरा बुंदो। नोंसोर राजिबालाय जों जेबो बुंनांगौ खोथा गैया जों हरखागोन। औ नोंसोर राजिबालाय जोंबो राजि। आफालै आं सिख्लाखौ नायलांगौमोन। जागोन दे नायलांनो हागोन बाबु दा नायगोन। लाजिनानै हाबसोनासो दं दा फैगोननो बे दा ओंखारगोननो दे दा थांनो गोनां मोजां नायलांनो हागोन। औ दे जाग्रोदो लोंग्रोदो जानाय लोंनायफोरा जगार जाजोब्बायना बिमा लाबोना फैदो। औ जगार दंखाजोबो लायनो र' आङो नोंसोर जिरायथ'। बुंदो सना नों आंखौ लिंहरामोन मानो हाखु दाखु मा जादों सना? आं मोनसे खोथासो बुंनो नागिरदों नों रागा जानाङा। हामा खोथालै बेलाय रागा जालायनाय गिलु बालुनो। आं बुंनो नागिरनाय खोथाया बेनोदि आइमोना आंखौ गुबुन सेंग्रानो हाबा हरनो नागिरदों बै सेंग्राया दाखालि आंखौ नायनो फैदों बै सेंग्राया साख्रि मावोनो पुलिस साख्रि मावोनो दा बेनो आंखौ हरनो नागिरदों आइमोना। मा बिखा खायसेब मोनलायनाय राव बुंखोलै दिनलाय हा मा बुंनाय जाखो बे मा बुंनाय जाखो हा? औ नंगौ आं थारखौनो बुंदों नों गाज्रि मोननो नाङा आरो दुखु जानो नांला आरो आंनि थाखाय जेबो दाजा आंखौ दिनै बावगारलांदो नों आंनिख्रुइ साबसिन मोजां मोजां सिख्लाफोर दङ बिसोरखौ मोनगोन मिथिबाय? बे बुहुमाव नोंनिख्रुइ साबसिन आंनि थाखाय रावबो गैया मिथिबायना आं नोंखौ मालाबाबो गारना थांनो हाया। नोंनो बुंदोंमोन माथो आंखौ मोनाबा थैगोन होनलायना आरो मालाबाबो गारना थाङा होनना दिनै आंखौ मानो गारना थांनो नागिरदो हा थगायसुलि साला? ए साख्रिआवला हौवा मोननायखौनो दसेनो गोसोआ बोलायबाय नामा नोंना हा दसेनो थानो गोसो जाबाय आंखौ गारनानै हा बेनो नोंनि बुंनाया आंखौ मोनाबा थैगोन होनना बुंदों माथो नोंलाय हा थगायसुलि दा मा नुनो मोनखो बिदिबानो आंखौ लाना हामोन ना सिगांनिफ्रायनो सिंगेलै थानांगौमोन ना हारसिङै थानांगौमोन ना बिदि गोसोबानो थांदोंबालाय हा आंखौलाय मानोथो लानाय ओरैनो दा आं मा खालामनांगौ दा हा? दे जाबाय दे मा रायो राय आंनि थाखाय आरो जेबो दाजा आं थांनोसै दिनैनिफ्राय आंखौ बावगारलांदो मिथिबाय? थां नायगोन आंबो साला नोंखौ आं थांनोसै नों थादो। मा सिख्लाफोरनि गोसोआ दसेनो बोख्लायो आं दिनैसो मिथिबाय नायगोन आंबो र' बेखौ सोर साख्रिआवला हौवा बियो र' आंबो नायगोन र' बेखौ। गैलालै
आं दिनै ब्रेकआप जाबायलै गैला ब्रेकआप जाबाय आंखौ गारना थांबाय मिथिगोना रुपाथि आंखौ गारना थांबायब्रा मालाय साख्रियाला हौवा मोनबायनो बेखायनो आंखौ गारना थांबाय बेनोथ'लै मालाय साख्रि गोनांफोरा मोजां मोजांखौ लासिगोन जोंलाय सोरखौ लाबावनांगौलै गैलालै जों बालुना जासिगोन खोमा बाला ओइ जेबो नङा आसोलफोर मालायनि एक्सखौ जाय लागोन बेथ' रिजेक्टसो मोनगोन ना थै जेबो नङा बेफोर बेसो नंगौलै नों बुंनाया सालथै थै बाग्लाफोर मा जान बुङोब्रा नोंसोरलाय ओरैनोबा दुखु जाखादोंलै मा फिथाइनि नंगौब्रा आं बुंनाय बाथ्राया नंगौब्रा मालायनि एक्सखौ लानाय माने दाउदै गला जानाय जाम्बाफोरलाय मालायनि एक्सखौ लायैखायनोथ' सिंगेलै दंब्रा जोंबो मिथिगौ जानला मोनला दाइलग होबाय थानाङालै आंसो मिथिगौ बेसे दुखु जादों बावनो हायाखै आं दाबो मा खालामनांगौ आं दा ओइ जाम्बालाय रुपाथिखौ नायनो फैनाय सेंग्राजों खेबसे रायलायहैब्रा जाम्बालाय रुपाथिया आंनिसो होननानै जाम्बालाय आरो रुपाथिया जाहानाव हरथाम हरब्रै थाफैखांबाय होनना खिन्थाहैब्रा जाम्बालाय होमबानो लांनाय नङा बेखौ नों नांगौना जाम्बालाय थै बे फाग्ला बिदिजों जायो जातलै नोंना आइडियाया बोरैबाबा मोजाङानो होद जारलासो जागोनलै नोंसोरजो होद नोंसोरजो जानाय नङालै अबा हमनानै दंजाफागा गारगोन आंहासो दाय गैया गारानो होद जानाय नङालै नोंसोरजो मा खिथायनि बारा जोंबा बुंहरबाय थानानै नांजोब बाराबा खेला गेलांजोब मा खिथायनि ओरैनोबा जोंखावखादों आंहा माथाया गरम जाजोबदों आंना मा खिथायनि बुंहरबाय थानांगौ र' लोगो हमनानै बायनि तार मा खिथायनि जोंखावजोबदों आं मा खिथाय हागारनो हाथाराबा बिदिखौनो खालामना खायदा बोराय खालामना लाफिनदोब्रा नोङो जाम्बालाय जों आइडियाखौ होबाय दे खिन्थु मिथिबाय मिथिला जों ओमफ्राय साला बे आंखौ मोनाबा थैगोन आं जालायबावोब्रा मा खिथायनि बुरु बेनि थैनायालाय माथो आंखौसो गारनानै बेलेगजों ब्लद थांनो नागिरगासिनो मा खिथायनि बेनो इसोरनि आखला बायनि थगायजाबाय आं थगायजाबाय थगायजामारबायलै नोङो आसोल जाला मेला बुंना दे बालनि रागा जोंखादों नै फाग्लि सिगांनि मोजां मोननायखौ गारलांबाय नोङो हा औहाय गाराबा माथो साख्रियाला हौवा मोनखाबाय बिसोरो मा नांबावगौ आंलाय माबाबो दानाबो नांलांनो नोंहासो मालाय खाफाल गोनांहाय आंहासो गैया नै निसा बै आं गारनाय सेंग्राया मालाबा नोंखौ लोगो मोननानै आंनि सोमोन्दै माबा मोनसे सोंबाबो जेबो खिथानाङा दे निसा दे खिन्थाया दे आंलाय मानो खिथानांगौ खिथाया दे खिथानाङा दे खिथाया दे हा नोंखौलाय मालाथो लांनो नागिरदों हा मिथिया माला लांगोनबा खबरखौनो हराखैस' साननै थाना फैफिननो नागिरदोंमोन दे फैबाथाय आंखौबो खबर हो दे जागोन दे नोंबो फै जाहानाव लेंहरगोन आङो फैबाथाय दे दे बिदिब्ला आं थांथ'नोसै दे दे होमबालाय